बावैसो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय जिटि आरो पिजिटि साख्रि होनायाव थिसनथाइ मोननो हानाय बिजाथिफोरखौ बरायदों जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा। बावैसो सान सिगां प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय जिटि आरो पिजिटि साख्रियाव थिसनथाइ होनायाव जमदुवार बियाबनि सिङावबो गोबां बिजाथिफोरा साख्रि मोननो हादों। बे बिजाथिफोरखौ दिनै जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा न'आव थांनानै बरायो। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा रावनिफ्रायबो थाइसेबो रां लायालासे मेरिटनि गेजेरजों साख्रि होनायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों साख्रि मोनग्रा बिजाथिफोरा। बे बरायहैनाय हाबाफारियाव जमदुवार बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि निरद नार्जारी लोगोसे मासिगिरि निथुन बसुमतारी, जमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि सरनजित बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लायो। आंना दिदोम मुसाहारि गामिनि मुङा मुजाथिगाव होना नोंथाङाबो बावैसो जे बिटिआर सरकारनिफ्राय पिजिटि आरो जिटि औ साख्रिनि थिसनथाइ बेयाव सायख'जादों। मा बुंगोन नोंथाङा बेखौथ' स्पेसियेलि बे बिटिआर सरकारखौ साबायखर बावनांगोन। जिहेतु बिथां प्रमद सार बिथांनि दैदेननायाव जिहेतु नैबे जिटि आरो पिजिटिनि जे रिक्रुटमेन्ट प्रसेस बिराद मोजां प्रसेसजों बिथाङा होनायनि थाखाय जेरै जों गावनि खस्थ' खालामनायनि गेजेरजों जों मोननो हाबाय। दा बेनिखायनो आङो बिटिआर सरकार बा बिटिसि सरकारखौ जों साबायखर होनो सानो। आरो लोगोसे बे माबानि बिटिआर सरकारनि सिएम बिथांखौ स्पेसियेलि आङो थेंक्स होनो सानोखि बिथाङा ओरैबायदि मोजां माबाजोंहाय प्रसेसजोंहाय बिथाङा बे साख्रिखौ होदों। बेनि थाखाय आं धन्यबाद होयो आरो। आं जिटिआवहाय जिटि बड' आर्ट्सआवहाय आरो। बबे फरायसालियाव मोनखो? आं खाथिनिनो बे बसगाव हाइ स्कुलावनो मोनबाय आरो। बेखौथ' गोबां मानसियानो गोबां बुङो, खिन्थु बेबायदिथ' आं बेखौनो मालाबाबो जिहेतु आं प्रेक्टिकेलि आं मोननाय हिसाबै आं बेखौ मालाबाबो बुंनो साना। जिहेतु आं ओरैबायदि जेनुइन जों मोनदों। दा बिनि थाखायनो आं एसे सिगां दहाय होनदों कि ओरैबायदि बिटिआर सरकारा बा जोंना सिएम सार बा प्रमद बर' सारा ओरैबायदि मोजां जेनुइन भाबै साख्रिखौ होदोंना, बिनि थाखाय आङो सिगाङावनो आं साबायखर बावखादों। दा मालाया जेखि बुङा मानो जों बुंनो सानोखि ओरैबायदि मोजां साख्रि माबाजोंहाय जेनुइन हिसाबैहाय साख्रि होदों। दा बिनि थाखाय खुनु मालाया जेखि बुङा, बे बुंग्रायाथ' खय एकजना बुंखागोन, खिन्थु बेबायदि जेबो माबा गैया आरोखि। प्रेक्टिकेलि जों मोननाय हिसाबै जों बुंनो हायो आरो।